दा जों फ्रेन्ड्स हाय लोगोफोर आंनि थाइजौ टेस्टलाव गासिबो बरायना थाबाय आं दायो गुवाहाटियाव थांबाय थादों आरोना गुवाहाटियाव मा जायगायाव थाङो नोंथांमोना नायलांबाय था आइ आरो हासबेन्ड आगै थांनो आरोना जों थांबाय थादों आरोना जोङो लोगोफोर गुवाहाटि मोनबाय आरोना गुवाहाटि स्वरखwo दालां मोनबाय आइनि अफिसाव मोनफैबाय आरोना जोङो दायो अफिसा दसे हाबलाङो आरो बेनि उनाव जोङो बेलेग जायगायाव थाङो आरो नै लोगोफोर सिरियाखानायाव मोनफैबाय आरोना जोङो गेटआव एन्ट्रि जाबाय जोङो दा हासबेन्डआ टिकेट दानहैबाय आरोना नै हाबबाय आरो नै लोगोफोर थाबायनो हायाबा नैबे गारियावबो गाखोनानै नायहैनो हायो आरोना खिन्थु जोङो थाबायनासो थांदों आरो नै आयै नै गाजा गायनो खोबजाबाय सावहैलांबाय नै मासे फिसिनो हाबानो आयै नै लोगोफोर दा खाथियाव थांसै फै फै दंहैयो वाव जा गिदिर बिथिंबो दङ फिसा नैथिं गिदिर नै जुस लोंनागिरदों बिसोरो नै लोगोफोर कफि लोंनागिरदों खर'फ्रा एसे बुस्रांनायनि कफि लोंबाय आरोना खर'फोरा सानाय नै दांनोबो हायो आरोना लोगोफोर गाहाम मोनसोदों दां लोगोफोरना सौजागोनबो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था सिरियाखानायाव मा मा दङ नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना फार्स्ट टाइम सिरियाखानायाव फैबाय आरोना लोगोफोर खनसेबो फैफेराखैमोन आङो नै आइमोना सेकेन्ड टाइम आरोना दिनैसो नै माइनायाबो जोंहा फार्स्ट टाइम न' आंबो दिनैसो फार्स्ट टाइम नै इयाव जिबौ नायगोन दायो जोङो जिबौ मा जिबौ दं इयावलाय फैसा खालामनाङा नुबा देखायो नाय देखायनाया दा गोदोरखा मबाइलावसो फिसा नुदों लोगोफोर दा गोदोरखा रियेलाव गुदुङाव हाबना हाबदां गुदुङाव गुदुङाव हाबना हाबदां दे नै गोसोम आसाम बुरजा दं इनि जिबौआ फैनै लोगोफोर जा गोदोर जिबौ दं आरोना मबाइलावसो फिसा नुदों बबे अजगर जिबौबो नुगोन नोंथांमोना अजगर जिबौ जा गोदोर गोदोरखा लोगोफोर क्लासाव मोजां नुवा आरोना खिन्थु रियेलाव मोजां नुयो गोदोर गोदोर ओमफ्राय दा केमेरायाव क्लासाव मोजां नुयो मानसि नायनो फैखायो ओइया लोगोफोर We want to capture photo with you. Okay. Steph? Nee, tata. See friends. दा जों फ्रेन्ड्स गाहाय गोजौथार लामायानो लोगोफोर नायजोबगोन मा मा दं सिरियाखानायाव लोगोफोर फार्स्ट टाइमसो फैदों नालाय फैबाय थानोबो मोनखाया बेखायनो दिनै फैनायावनो नायलांजोबगोन आरोना जि गाहाय गोजौखानो लोगोफोर लामाया मेंखायो जा गोलाव थाबायबोखाबाय मिनिबाय थायोलाय माइनाया रायज्लायनोबो टयलेट लोगोफोर सोरबा खिनो गोसोबा बेयावबो खिनानै आंखौ नाहरदो लोगोफोर गोरानसो जायो नामा बिसोरो गांसोखौ दानायखौ माने दानै होयो
सा खाथियावनो फैदों नै खाथियाव फैबा गाहाम जागौमोनलै माबायदि गाबनाय गिथावना थारमोन हाग्रा बारि थांबाय थादों आरोना हा ओइ टाइगार नुगोना नुवा नुगोन एबार टाइगार देखायो नोंसोरनो लोगोफोर नायलांबाय था नै जोंहा नायनाया मिनिबाय थायो आरोना बियो रायज्लायनो रोङा इच्छा बुद्धि खाथियाव फैदों बिनि बिदि फरायनायफोरा माबायो खाट्रानि आयो खाथियाव फैदों लोगोफोरनि थांलाय फैलाय जायो जाहादिसो मोजां अस्ट्रिच आरोना लोगोफोर नै एक्सारसाइज खालामगासिनो मालाय थांलाय फैलाय नै थांबाय नोंखौ वाव अनेक बुस्थु नायखाबाय गान्दा ओमफ्राय मै गोजा आरोना सिङाव आइनो बिसि गाबदोंमोन पम सिङाव आरो गोजानाव दोनो थाबायनो हाला नै हालानो मानखोनोनो हाला माथोलाय लोगोफोर फट' लानि आङो थांबाय थादो दायो गोजौनिफ्राय गाहायाव थांबाय थादो जामला वाव जाहामालानो लोगोफोर जा गिदिरखा मोननायबा फिसिना लाङोमोन जा मोजां बाथौनि कालारायो मोननायबा लाना थांगौमोन आङो मोजां कालार दं आरोना लोगोफोर समायना दाउ नै लोगोफोर नायबाबो जोबनो थाङा लोगोफोर खिन्थु थाबायनो हाला आरोना हाय लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब शेयार खालामना होबानो जाबाय नैबे सिरियाखाना आरोना